फैगासिनो फैद' एट सासे बेरे फुंजानिनो बैग्रि फुंजानि थ' खामानि मावनोसै लोगोफोर होनदो दा बे औ जोङो थाबायगासिनो दं हनै सासे नासो नायलायबावदों खुलुमबाय आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायहरनाय बावहरनाय थाबावबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनाबो दा मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं मा होनो जों दा आथिमंगलाव खामानि एसे मावनानैहायनो हेल्प हैनो होननानै ओंखारदों लोगोफोर नोंसोरबो नायलांदो नोंसोरनोबो एसे मा होनो देखायहरनोसै नोंसोरनोबो नायलांबानो जाबाय भिडिअखौ स्किप खालामालाबानो नायलांजोब लोगोफोर बिदिबा थाबायलांबाय थानोसै आवगायलांबाय थानोसै जोंबो बाजै आं आनै थाबायगासिनो माने बैराथि बायदिसो नुदों आरोखि जोंखौ सानैजों ना आदै बैराथि बायदि नुदों ना सेम जादों सानैबो गाननाया माबायदि खामानि मावदों बेखौनो नोंथांमोननो आङो शेयार खालामनो सानदों आरोखि ना लोगोफोर स' नायलांबाय थादो नोंथांमोना एसेबाबो आङो जा हायो माबानानै देखायनानै नोंसिनिसिम शेयार खालामहरगोन आरोखि जा एसे हायोबाबो एसेबाबो रायदों गाइसमोन लोगोफोर रुहिला रानिया माइरं सुफैनो नागिरदों लोगोफोर खरस लायनांदों आरो बे उन्दैफ्रा लोगोफोर दैयावसो सुसिगोन नै एथ' गसायसो आं जानाय नङालै ओंखामखौनो बिमाबो गाथोनावसो आं साइजखाना आं बिउटिखा हाबानि स्टेज खेंनाया लोगोफोर जोंना गामिना एखे फिसासो नालाय बारा गिदिर खालामाखै बाय नायदों खामानि मावग्राफ्रा दाउ फिलाप जायाखैना आंनि आदै होनांगौ माथोरा लोगोफोर मैगं हाग्राफ्रा एखेबारे आजां गाजां दावराव लोगोफोर नाय रायनो हामा ने मादै माने बेबायदि गाज्रि रायनो नाङा दे मोजां बुं ओइ मैगं हादों रायजोफ्रासो गामिना
ड्रेस गाननायखौ गस्लाखौ बेखौनो गाननोसै नामा? जों गोजामथ' एफा बिउटि किउटखा जोङो लोगोफोरनिया जानाय लोंबाय थादो लोगोफोर जानाय लोंनाय सोरबायदिया मा रोखोम आं दा बिनानावमोनखौ हिनजाव गोदानमोनहाथ' गेलेयाखैमोन नालाय बेनिखायनो आङो खेबनानै लाबोथ'नाय जायाखिसै आरोखि बेखौ राव फैयासै खामानियानो बेखौल' आलासि बाग्रा गोबालाय दङलाय हाबा दाखौ नङा फैफिनबाय जोङो दा फैफिनबायानो दा हिनजाव गोदानफोरखौ देखायलांसै नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोरो सिरि सिरि देखायनोसै आङो मोजां दाम दायाखै दा